हेलो लोगोफोर, रंजालिक्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। आं दिनै OTP गैयाजासे रांखौहाय ATM निफ्राय बोरै बख'यो बेखौनो खिन्थानो लादों। SBI आ ATM निफ्राय रां बख'नायनि गोदान नेम खालामनायखौथ' जों बयबो मिथिखाबाय जानांगौ। बेवहाय जोङो 10,000 रां बख'योब्ला OTP होथारनांगौ जायो। दा आं नोंथांमोननो OTP गैयाजासे रां बख'नायखौ खिन्थानोसै। गिबियावनो 10,000 नि खम बख'योब्लानो OTP होनांखाया। जोङो 9,000 नङाबा 9,500 बख'ब्लाबो जागोन। नैथियावहाय जुदि जोङो 10,000 रां बख'नोब्ला 5,000 खननै बख'योब्लानो OTP खौ होनाङा। थामथियावहाय जुदि जोङो 20,000 रां बख'नोब्ला 9,000 खौ खननै आरो 2,000 बख'योब्लानो जोङो OTP होनांलाया। ओमफ्रायहाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ इनफरमेटिभ जादोंबा भिडिअखौ लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।